5 बोसोरावहाय जोङो ओरैबायदि मावगोन थांनाय 17 बोसोरावहाय बिपिएफआ मावनो हायै खामानिखौ जोङो मावनानै नोंथांमोननो देखायगोन नंखायनो नोंथांमोना जोंनो खेबसेल' खाबु हो इउपिपिएल दैदेनगिरिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिक लेभेलनि इउनिट लेभेलनि दैदेनगिरिफोरनो गामि गामि फैसा राननो होयोब्ला किन्तु आं फंबाय हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना फैसा मोनोब्ला गामियाव रानालासिनो पकेटाव सोनानै ला। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी सारा दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे इउपिपिएलनि बागै मा बाथ्रा बुंदों लोगोसे इउपिपिएलनि हाग्रा बिफान इएम रन्जित बसुमतारी सारा मा बाथ्रा बुंदोंमोन लोगोसे मानव गेदेर प्रमद बर' सारा मा बुंखो बे मोनथाम भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन जे इउपिपिएलआ दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोरनि आखायाव गामि गामि थांनानै फैसा रां राननो हरोब्ला बे रांखौहाय मा खालामनांगौ बिनि बिसय बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी सारा रोखायै फोरमायदों नाथाय बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि बर' समाजनि थाखाय ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेखौ नोंथांमोना जोबजासे नायखांनायनि उनावसो जोबनायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर बे मोनथाम भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना जोबजासे नायलांग्रोदो खोनासंग्रोदो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोननो आंनि फारसेनिफ्राय आं मोनसे मेसेज होनो सानदों देग्लाय 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएल दैदेनगिरिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिक लेभेलनि इउनिट लेभेलनि दैदेनगिरिफोरनो गामि गामि फैसा राननो होयोब्ला किन्तु आं फंबाय हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना फैसा मोनोब्ला गामियाव रानालासिनो पकेटाव सोनानै ला मानोना बे 5 बोसोराव इउपिपिएल लिडारफ्रा प्रमद बर' बिथाङा एफसु अफिसाव थानाय मावथि बिथांमोनखौ नायाखै राजा लामा जथेनाय ट्रेन लामा जथेदोंमोन आनसलिकनि एफसुनि दैदेनगिरि बिथांमोना दा नोंथांमोना खिथेर लाफैनायनि सम जाबाय जेब्ला इउपिपिएल लिडारा गामि गामि फैसा राननो हरगोन नोंथांमोना बे फैसाखौ थ्रोब थ्रोब पकेटाव सोनानै लाखा बेनो नोंसिनि चान्स ओंखायनो आं खावलायनाय थाबाय नङाबा उनाव फस्थायगोन ओंखायनो मोनफ्रोमबो जिल्लानि मोनफ्रोमबो आनसलिकनि आरो इउनिटनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएलनि एमसिएलए इएम जाय बिथांमोनहा जुदि नोंथांमोननो फैसा राननो होयोब्ला पकेटाव ला आरो इउपिपिएलनि लिडारफोरखौ रानखांजोब्बाय सार होननानै थगाय नोंसोरो राननानै ला आनसलिकनि लिडारफ्रा इउनिटनि लिडारफ्रा राननानै ला आं बेखौ आंनि फारसेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम फ्रि एडभाइस आं हरबाय एबार जोङो बिपिएफआ सरकार दाखागोन नङाबा फस्थायगोन देनां नोंसोरो जों गभर्नमेन्ट दाखांनायनि उनाव फस्थायगोन बे फैसाखौ जों लानायानो मोजां जागौमोन नामा होननानै फस्थायगोन बेखिनि खोथाखौ आङो मावथि बिथांमोननो आंनि फारसेनिफ्राय मेसेज हरनाय जाबाय थेंक इउ गोजोनथों। एनडिपिनि मुङाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोराव जोङो सासे सासे करि सरकारि साख्रिखौ जोङो होगोन आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसुरेन्स होबाय 5 बोसोरावहाय जोङो ओरैबायदि मावगोन थांनाय 17 बोसोरावहाय बिपिएफआ मावनो हायै खामानिखौ जोङो मावनानै नोंथांमोननो देखायगोन नंखायनो नोंथांमोना जोंनो खेबसेल' खाबु हो जों नोंथांमोननियावहाय बिपिएफनो होनाय 17 बोसोर बायदि जों दिया जोंनो 5 बोसोरल' खाबु हो रायजो राजाफ्रा बे 5 बोसोरावहाय जोङो जुदि जेबो मावनो हायाब्ला आं स्पष्ट नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन हारिनिख्रुइ देरसिन प्रमद बर'आ जानो हाया हारिनिख्रुइ देरसिन गबिन्द बसुमतारी जानो हाया हारिनिख्रुइ देरसिन बिआर फेरेंगायाबो जानो हाया नंखायनो बिथांमोना 5 बोसोराव रायजो राजानि गांनाय उखैनाय बायदि लुबैनाय बायदि जेबो मावनो हायाब्ला 5 बोसोरनि गेजेर उनावहाय नोंथांमोना बिथांमोनखौ बल बायदि जायगा हर स्पष्ट खोन्थाबियो दा मानगोनां रायजोफोर जे दिनै बयबो असमिया बुजियो थेवबो आं खावलायनो सानदों जे माखासे मानसिफ्रा बे साननैसोआव होंगो दोंगो खालामदों थांनाय 30-40 बोसोरनि जोंनि दुखुनि बाथ्राखौ बावलांबाय सोबख'जानाय थगायजानाय मालायजों गादब जानायनि जारिमिनखौ बावलांबाय रोजा रोजा बर' फिसाफोरनि जिउ होनायनि बाथ्राखौ बावलांबाय थै होनायनि बाथ्राखौ बावलांबाय राजा लामायाव सान्दुं थिं थिंआव 12 घन्टा आन्दोलन खालामनायखौ बावलांबाय अखा सिजानानै रेलि खालामनायखौ बावलांबाय दिनै मा बुंनो नागिरदों माखासे मानसिफ्रा जोंनि बिदा फंबायफ्रानो
रिमोट कन्ट्रलखौ दिल्ली डिस्पुनिफ्राय लाबोनानै क'क्राझाराव गायसनफैनाय रिमोट कन्ट्रलखौ सेनानै दिल्ली डिस्पुराव लांनो नागिरफिनदों। होगोन नामा रायजोफोर? होगोन नामा? थियारि जानांगोन। राजखान्थि खालामनो सम दङ। दानो राजखान्थि खालामनो जाथ'वाखै। आंबो राजखान्थि खालामनो फैयाखै। राजखान्थि खालामनो थाखाय रोजा रोजा मानसिया लाइन लानानै दङ। जों 30 बोसोर हारिनि खामानि मावनानै सोमावसारनायनि खामानि मावनानै हारि दानोसो राजखान्थियाव फैदों। दिनै गिदिर गिदिर मानसिफोरनि मुसुखा गायसनदों। खेराइ बागुरुम्बा मोसाग्राफोरखौ बरायदों। आलायारन सिनेमाखौ लाबोफिनदों। सिनेमा हल लुदों। सुजित नार्जारि अडिट'रियाम लुदों। बिर सिलागां स्टेडियाम लुदों। बिनेश्वर ब्रह्म नलेज सेन्टार लुदों। हारिखौ दानो थाखाय जों खामानि मावदों। बेबायदियाव साफा सानैया दिनै रिमोट कन्ट्रलखौ सेना लांनानै भेरगावनिफ्राय दिल्ली डिस्पुराव होनो नागिरदों। साफा सानैया जोंनि आइ आफा रायजो राजाया थै आरो जिउ होनानै लाबोनाय राजखान्थि गोहोखौ सेना लांनानै दिल्ली डिस्पुराव दोनहैनो नागिरदों। बिनिख्रुइ दुखुनांथाव आरो जेबो गैया। नंखायनो खुनु बिनिमयाव बे भेरगाव खैराबारि जों हालेंदुवार बे जेसेबां जि समस्ति दङ बे समस्तिफोरखौ देरहाजोबनानै 30-40 बोसोर खस्थ' जानांनाय बे दुखुनि जारिमिनखौ गोसोआव लाखिनानै फैगौ बिसायख'थियाव साफ्रोमबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जोंनि बिजाथिखौ देरहाहोनांगोन। UPPL देरहानाय आरो बर' रायजो राजाफोरनि आखायाव गोहोआ थानाय। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो नुखाबाय खोनाखाबाय नङा होनब्ला कास्टम बसुमतारी सारनि बिबुंथि लोगोसे हाग्रा बिफान EM रनजित बसुमतारी सारनि बिबुंथि बेजोंनो लोगोसे मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर सारनि बिबुंथि। दा नोंथांमोना बे मोनथाम क्लिप भिडिअनि गेजेरजों मा बुजिनो मोनखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। फैबाय थानाय BTC BTR इलेक्शनाव बबे मोनसे पार्टिया देरहासार जानानै जोंनि बे BTCखौ सरकार सालायगोन बिनि बिसयबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनो हायो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।